नै लोगोफोर, जोंना दिनै मोनायाव जा बारहुंखा बारदों गिलु बालुनो। ओमफ्राय जोंना मा मा बायखो नायलांदो लोगोफोर। जोंना लिसु बिफां बायबाय, सोरजिना बिफां बायबाय, आरो अनेक बिफां बायदों आरो नायलांबानो जाबाय नोंथांमोना। फाग्लासिन जाबाय। नैबे जाहैबाय लिसु, लिसुआ गिदिर देरबायमोन आरो ओमफ्राय बायख्लाबबाय, ओमफ्राय खावसे बायबाय, खावसे दालाय मोनसे थाबाय। ओमफ्राय बोरैबाबा जोंना बोरमायाबो थैगौमोन, जोंना बोरैबाबा लिसु बिफांजों। नैबे सोरजिना बिफां, सोरजिना बिफाङाबो गोजौ जाबायमोन नालाय, ओमफ्राय साहानि बार नालाय बायबाय आरो बेबो। ओमफ्राय न'नि साहानि न'आव एसे नांबाय, थिङा एसे गब्लंबाय आरो। जोंनि गामियाव हो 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 मेगना नोंखौदि नैबे थालिर बिफाङाबो बायदों, गोसो जाबाय। थालिराबो जा बायबाय आरो। नांगौबा नांगौ होनखागै आंनि गोसोखौ हो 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 गोसोआ नोंखौदि आंगोनि आरो नैबे मुदुफुल फिथाइ, ओमफ्राय मुदुफुलाबो बायजोबदों। फांबेसे दंमोन खाथि खाथि साफा बायजोबदों आरो। फांथाम ना फांब्रै दंमोन ज'नो मोनसे जायगायावनो, ओमफ्राय बेबो बायस'जोब्बाय। फिथाइया बरहा बरहाथारमोन आरो। समायना नोंखौ नुनानै बैसागो बोथोराव लांखारनो गोसो जाबाय। मेगन बेस्रां स्रां खानाय रुंबांबां जानजि सेरेरे बेसेदि समायना नोंखौ नुनानै बैसागो बोथोराव लांखारनो गोसो जाबाय। थांगोनबा लांफाखागोन आगै जोंनि गामियाव हो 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 मेगना नोंखौदि नुनानै लांफानो गोसो जाबाय। बैसागो बैसागो।